आं दा बर' बाजाराव थांनो ओंखारफिनदों आरो दिनै गथ'फोरखौ मोसानो फोरोंनायखौ लास्ट दे लानो नागिरदों आरो जोङो गथ'फ्रासो प्रग्रामाथ' गाबोननो ओमफ्राय दिनै फोजोबनो नागिरबाय आरो जों फोरोंनायखौ प्रग्रामा गाबोननो नालाय ओमफ्राय दा देलायनायनि बागै रायलायगोन आरो माबोरै देलायबा मोजां मोनगोन मागोन बेफोरनि बागै ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै बर'जों बर' सापर्ट होलायलायदो नङा होमबा लोगोफोर भिडिअखौ नायलांजोबजासे आंबो मोसानायावबो बारा पारफेक्ट नंखाया नालाय जों जा रोंदों बेखौनो गथ'फोरनो फोरोंहैबाय ओमफ्राय गथ'फ्राबो एसे रोंबाय आरो सोलोंनानै आं दा थांबाय थानोसै गारि नेदों फिरफिलि फिरफिलिखौनो दाबो मोना माबा फाङासिनो आं मटरसो फैलाबायबाय ओइ बास गंसे फैदों बासजों थाङाहाय फिर जागोन बे बासाव उनाव अट'जों फैगोन गथ'फोरखौ लायगोन थांसै बे अट' जायगा दंना गैयाथाय लाखिनायनि र' सासे दंबावो ओमफ्राय बैयाव बै फास थांनोसै लांदो जोंहा थ' जाबाय थ' औ मोसागासिनो दख'ना गोमोआ दख'ना गोमोआ जि फुनाय मा बेनोथ' ब्लाउस सासे बारा गैखायामोन दा मोसानाया फुल दोनग्रा फुल बिबार दोनगोन दा बेयाव रेडि प्रग्रामनि गाबोन प्रग्रामा फ्लेट थिखोग्राबो स्टेज बानायग्रा फैबाय मोसानायनि लाइन खालामदों आरो फार्स्टआव बोरै हाबबा बोरै मोजां जागोन लास्टआव जोबनायाव बोरै ओंखारबा बोरै मोजां नुगोन बेखौ लाइनखौ बानायदों आरो दा प्रग्रामा इउएन एकाडेमि स्कुलनि गायसनथायनि फालिथायनो आरो माने स्कुलनि जोनोम सान देलायग्राखौ नायनो मोनबा मोजां जागौमोन ने साहा लोंनो उनाव हाबदों आरो दा जानोसै नै साहा गाइखेरनि गथ'फोरखौ बुजायदों नै समा थांबाय थागोन जोंनि गाबोननि प्रग्रामा इउएन एकाडेमि गायसनथायनि फालिथाय मिथिया बोसोर लांग्रायाबा सोर स्टुडेन्ट दोनदोंमोन माने
अबाव सोर दोनदों सोर दोनदों आराय बोखांबाय आङो ओमफ्राय ओंखाम मोनजाफैलाय एसे जाबाय जाबाय गोसोबायदि जागासिनो ना बांद्राय दसेनो मावो ना मायोथाय गासिबो खामानिखौ सोंग्रोनांगौ ओंखाम जाखांबाय गय जादों ए सनाया बेलेग बेलेग सनाखौ बायनो रोंदोंथ' बायनो रोंदों सनाखौ माथो बायनो लायो ना आराम इदिखौसो बायनांगौ इदिखौसो बायखानांगौ लाला मोजां मालायालाय मालायाबो मोजां मालाया मेडेला नै खोनासंलाय जानो माला देलायग्राफोरखौथ' दामि दामि बायथारबाय नोंसिनि मोसानाया जि दाम गोसानि लाबोबाय नै गोलाव गोलाव दङ मोनसे हासुग्रा बेसेबां लायो मोनसेयाव दर्जानि हिसाबसो ए माथो खमसोलाय 40 लाबोनाय नालाय बैखौबा सनाया मोजांथ' मालायाव सनानि बायदि मोनखाबाय दा गांलाब गांलाब